खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै आगष्टनि 17 तारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। जेरै नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसानि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। PMAYG सरकारि न'नि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा जोंहा सार्भे खालामनाया थांनाय आगष्टनि 15 तारिखआवनो जोबनानै थांबाय। दा मोजां रादाब होननानै बेखौ बुंनो नांगोन। मानो होनोबा नोंथांमोना एसे उनावनो सरकारि न'नि फैसाखौ मोननो हागोन। दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। आरो बेजों लोगोसेनो जोंनि बे आसाम सरकारा जोंहा मोनसे गोदान स्किम लाबोगासिनो दङ। जाय स्किमनि जोहै रोंखा राखा आबादारिफोर एबा हाइलि एडुकेटेड आबादारिफोर नोंथांमोना सासेयाव 1 लाख करि फैसाखौ मोननो हागोन। दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम मोजाङै एसे खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा नोंथांमोना गोबांनो बुजिना मोननो हानाय जायाखै। आं नोंथांमोननिसिम दहाय भिडिअ लाबोना खोन्थाहरनाय जादोंमोन। दा बेवहाय नोंथांमोना गोबांनो बेखौ सोंहरदों आरो सोरबादिया सासेयाव 1 लाख करि फैसाखौ मोननो हागोन, सोरबादि आबादारिफ्रा होननानै गोबां नोंथांमोना सोंहरगासिनो दङ। दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे बाथ्राखौ बुंहरनो सानदों। आरो बेजों लोगोसेनो CM ट्रिपल स्किमनि गोदान एप्लाइ माब्ला जागोन, दा बिनि बागैबो नोंथांमोना गोबांनो सोंहरबाय थायो। दा बिनि सिगाङावनो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेटखौ दायो खोन्थाहरनो नागिरखादों। मानो होनोबा नोंथांमोना एप्लाइखौथ' खालामनो मोनसिगोन एसे उनावनो, नाथायबा बे नङादि नोंथांमोना जाथा-मोनला एप्लाइ खालामबानोदि नोङो नैबे CM ट्रिपल स्किमनि जै 2 लाख फैसाखौ मोननो हागोन बेबादि नङा। दा बेनि बागैनो आं नोंथांमोननिसिम दायो माखासे आपडेटखौ खोन्थाहरनो सानग्रोखाबाय। दा बेजों लोगोसेनो जीवन प्रेरणा स्किम, निजुत बाबु आसनि, निजुत मयना स्किमनि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा जोंहा नैबे निजुत बाबु आसनि, निजुत मयना स्किमनि थाखाय जोंहा दायो अनलाइन एप्लाइ खालामनाया जाबावबायसो। दा बेफोरनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन, दा बेफोरनि बागैबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन। दा बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम माखासे स्किमफोरनि बागैबो बे भिडिअनि गेजेरजों आपडेट खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना दिनैनि माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हायो। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम गिबियावनो मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय। गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो। दा गिबियावनो आं नोंथांमोननिसिम नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसानि बागैनो माखासे आपडेटखौ खोन्थाहरग्रोनो सानग्रोदों। मानो होनोबा नोंथांमोना गोबांनो बेखौ सोंहरबाय थादों। माने इन्स्टाग्रामाव नोंथांमोना आंनिसिम गोबांनो DM खालामनो सोंहरो, पार्सनेलि नोंथांमोना आंनिसिम SMS खालामनाबो सोंहरो जे 25,000 फैसाखौ माब्ला मोननो हागोन होननानै। जेनेबा बोसोरसेनि उनावनो मोनगोन बेबादिथ' बुंनो नालाय। दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना 25,000 फैसाखौथ' मोननो हागोन। नाथायबा बिनि सिगाङावनो नोंथांमोननिसिम गोबां एप्लाइ खालामनाय जागोन, गोबां भेरिफिकेसन खालामनाय जागोन, गोबां जिअ टेगिं खालामनाया जागोन। दाख्लैबाव जोंहा जिअ टेगिं खालामनाया जाखांखाबायानो, आरोबाव जोंहा जाबावगोन। दा बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम मोनसे बाथ्राखौ बेहाय खोन्थाहरनो सानदों। नोंथांमोना दायो गोबाङानो माने लन लागासिनो दं, नङा होमबा? निस्सय नोंथांमोना गावबागाव माने नोंथांमोना जायफोर सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर, जायफोर नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव दङ, नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि मुङै एबा सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बाराव थानानैबो नोंथांमोना बेंकनिफ्राय दायो लनखौथ' लानो हाखायोसो, नङा होमबा? दा नोंथांमोना जेखियानो जायानो माने बेंकनिफ्राय लन लानानै जुदि नोंथांमोना होनो हायि जायोबा नोंथांमोना बेखौले एबा नैबे 25,000 फैसाखौल' मोननो हानाय नङा। बेखौ मिथिना लाखाबानो जाबाय। दा बेनिखायनो नोंथांमोना दायो गोबांनो लन लागासिनो दङ। नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि थ्रुयैबो नोंथांमोना बेंकनिफ्राय लन लागासिनो दङ। आरो बिनि अनगायैबो इन्डिभिजुवेलि नोंथांमोना गावबागावबो माने बेंकनिफ्राय लन लागासिनो दङ। दा बेबायदि नोंथांमोना लन लानानै जुदि लनखौ होनो हायि जायोबा एबा डिफल्टार नोंथांमोना जायोबा हले नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोननो हानाय नङा। दा बेनिखायनो बेखौ नोंथांमोना एसे गोसोआव लाखाबानो जाबाय। नोंथांमोना लनखौ लादों मा खामानिनि थाखाय लादों, नोंथांमोना खामानियाव मोजां बाहायनानै लनखौ नोंथांमोना मोजाङै सुख'बानो जाबाय। नङाबा जुदि नोंथांमोना डिफल्टार जायोबा, लनखौ नोंथांमोना होनो हायि जानानै डिफल्टार नोंथांमोना जायोबा हले नोंथांमोना नैबे 25,000 फैसाखौ मोननो हानाय नङा। दा बेनिखायनो फैगोन बोसोरावसो नोंथांमोना मोनगोन नालाय नैबे 25,000 फैसाखौ। दा बेनिखायनो फैगोन बोसोरसिमाव नोंथांमोना बेबादि डिफल्टार रावबो बेबादि जानो नाङा। अब्लासो नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोननो हागोन, नङाबा नोङो मोननो हानाय नङा। दा बेजों लोगोसेनो गथ' गथायनिबो जोंहा बेहाय बाथ्रा फैदोंमोन। जेरै जोङो ST केटेगरिनि, जों बर'फ्राथ' बांसिनानो ST केटेगरियावनो गोलैयो, नङा होमबा? दा बेनिखायनो ST केटेगरियाव जों गोलैनाय ट्राइबेलफोरा, SCआबो 3 ट्राइब्सआबो, मरान मथा केटेगरिनियाबो दा गथ'फोरा साब्रैसिम थानायल'सो एप्लाइखौ खालामनो हागोन। साब्रैनि बारा जायोबा, जेनेबा नोंहा गथ'आ साब्रैनि बारा जाबायबा दा नोंथांमोना 25,000 फैसाखौबो मोननो हानाय नङा। दा बेनिखायनो बेखौबो नोंथांमोननिसिम आं खोन्थाहरनाय जाखाबावबाय आरो जेनेबा गथ'आ नोंनिया साब्रैनि बारा जाबायबा अब्ला नोंथांमोना सिगाङाव जेनेबा साब्रैसिमबाबो 10,000 फैसाखौ होनाय जादोंमोन नालाय, दा बिनिफ्राय साब्रैनि बारा जाबाय एबा साबा जाबायबा अब्ला नोंथांमोना नैबे 25,000 फैसाखौ मोननो हानाय नङा। दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाखाबाय दे। 10,000 फैसाखौ नोंथांमोना
मोननो हादोंमोनबाबो नाथायबा दायो गथ'आ साबा जाबायबा अब्ला नोंथांमोना मोननो हानाय नङा नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ दा बेखौबो नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय दा बेजों लोगोसेनो जा नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोननो हादोंमोन दा बे 10,000 फैसाखौ नोंथांमोना खामानियाव बाहायगोन ना बाहायाखै मोजाङै नोङो बाहायगोन ना बाहायाखै बेखौबो नोजोर बोनानैसो नोंथांमोननिसिम 25,000 फैसाखौ होनाय जागोन दा बेनिखायनो जा नोङो 10,000 फैसाखौ मोनबाय दा नोङो जिखिनि जाया खामानियावनो बेखौ मोजाङै बाहायदोंबा दा नोङो बेखौ माने 25,000 फैसाखौ मोनहैनो हागोन जाहैबाय दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ नोजोर बोबानो जाबाय फैगोन बोसोराव नोंथांमोना मोननो हागोन 25,000 फैसाखौ दा नोंथांमोना दायो सोंहरनांला नोंथांमोना गोबां आंनिसिम सोंहरबाय थादोंमोन दा नोंथांमोना टेनसन लानांगौनि गोनांथि गैला 10,000 जायफोर नोंथांमोना मोनाखै एसे उनाव नोंथांमोना मोननो हागोन 10,000 फैसानि जा नोंथांमोना चेक मोननांगौ दंफां गायनायनि दा बेखौ जायफोर नोंथांमोना मोननो हायाखैमोन दाख्लै बावै नोंथांमोना बेखौ मोननो हागोन नोंथांमोना टेनसन लानांगौनि गोनांथि गैया एसे उनाव नोंथांमोना बेखौ मोननो थांगासिनो दं दा बेनिफ्राय 25,000 फैसाखौबो नोंथांमोना मोननो हाहैगोन दा बे जाहैबाय बाथ्राया दंफां गायनायनिया दा बेनिफ्राय जोंहा लिस्ट बायदिसिनाखौबो होनानै दोनदों नोंथांमोना बेखौ नायफिननो हागोन गोबांनो चेकखौ माने बेंकआव डिप'जिट खालामैबो गोबां दङ बेखौबो नायनानै लाबानो जाबाय नै गोबां मानसिया चेकखौ मोनबाय दा बेहाय 1 लाखनिबो बांसिन मानसिफ्रा माने 1 लाख नङा 2 लाखनिबो बांसिन मानसिफ्रा माने चेकखौनो माने बिथांमोना बेंकआव डिप'जिट खालामैनि थाखाय नैबे 10,000 फैसाखौ बिथांमोना मोनासै फिनानैसो दोनबाय खोमा बिथांमोना चेकखौ दा बेबायदि खालामनायनि थाखायबो माने बिथांमोना मोननो हायासै आरो दा बेजों लोगोसेनो सोर इनभेस्ट खालामदों खैजनसोआ इनभेस्ट खालामखो दा बिनि बागैबो होनाय दङ दा बेहाय 20,000 जन 30,000 जन मानसिफ्रा बेहाय इनभेस्ट खालामैबो दङ आरो दा बेनिखायनो जायफोर बिथांमोना 10,000 फैसाखौ इनभेस्ट खालामासै दा बिथांमोनाथ' नैबे 25,000 फैसाखौ मोननो हानाय नंला माने जायफोर बिथांमोना खामानियाव बाहायासैना नैबे 10,000 फैसाखौ दा बिथांमोना 25,000 फैसाखौ फैगोन बोसोराव मोननो हाला दा बेखौ आं नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनाय जाबाय दा बिनिफ्राय नैबे PMAY सरकारि न'नि जोंहा जा सार्भे सोलिबाय थादोंमोन बेलेग बेलेग जायगायाव दा जोंहा बे सार्भेया थांनाय आगस्तनि 15 थारिखआव जोब्बाय दायो जायफोर नोंथांमोना सेंसन मोननो हादोंमोन आसामनि MLA इलेक्सननि सिगां दायो नोंथांमोना सरकारि न'नि फैसाखौ लासै लासै मोनलांसिगोन दायो मोनहांबायानो नोंथांमोना टेनसन लानांगौनि गोनांथि गैला प्रायरिटि बेसिसआव नोंथांमोना फैसाखौ मोनजोबनो हासिगोन जायफोर नोंथांमोना इलेक्सननि सिगां सेंसन मोननायमोन 3 लाख बेसेबांबा मानसिफोरानो सेंसन मोननो हानाय जादोंमोन दा बिथांमोना माने न'खौ लासै लासै माने लुनो थाखाय फैसाखौ मोननो हानाय जासिगोन दा बेनिखायनो नोंथांमोननि नामाबो सेंसन जाबायबा नोंथांमोना एसे दैज' हमलायबानो जाबाय प्रायरिटि बेसिसआव नोंथांमोना लासै लासैनो सरकार न'नि फैसाखौ मोननो हासिगोन दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनाय माने थांनाय बोसोराव जोंहा सार्भे जादोंमोन नङा होमबा जोंनि नैबे आसामनि अनगायैबो गुबुन गुबुन रायजोआवबो जादोंमोन दा बे जोबजोब्बाय जोंहा सार्भे खालामनाया दा बेनिफ्राय जोंहा दायो फिल्ड भेरिफिकेसनाबो जोंहा जोबनानै थांबाय होननानै बेखौ बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा नाथायबा माखासे फिजिकेल भेरिफिकेसन डकुमेन्टस बायदिसिना जोंहा बिजिरनाया सोलिगासिनो दङ मोनथावो ना मोनथावा आरो सिगाङाव मोनखांनाय बिथांमोननि नामखौ दाननाय बायदि रोखोमनि जोंहा खामानिया लासै लासैनो बे जालांगासिनो दङ दा बेनिखायनो बेनिफिसियार लिस्ट प्रिपेयार खालामनायनि थाखाय जोंहा दायो खामानिया सोलिगासिनो दङ दा बेनिखायनो नोंथांमोना एसे सम बेखौ नेनो नांगोन फैगोन बोसोरनिफ्राय नोंथांमोना फारि फारि सरकार न'नि फैसाखौ मोनलांनो हासिगोन गासै 15 लाख मानसिफ्रा नोंथांमोना मोननो हागोन 15 लाखनि बारा जाहैगोन आरो बेखौ एक्जेक्टलि 15 लाख बुंबाबो गोरोन्थि जागोन 15 लाखनि जायखिजाया बांसिना मोननो हागोन गासै एप्लाइ खालामनाया बेसेबां एप्लाइ खालामदों 30 लाखनिबो बांसिन मानसिफ्रा एप्लाइ खालामदों दा बिनि बिथोराव 15 लाखनिबो बांसिन मानसिफ्रानो सरकार न'खौ मोननो हागोन दा बेनिखायनो 50%निबो बांसिन मानसिफ्रानो सरकार न'नि फैसाखौ फैगोन बोसोरनिफ्राय मोननो थांगासिनो दङ दा बे जाहैबाय दा बेनिफ्राय नैबे आसाम सरकारनिफ्राय जोंहा गोदान स्किम फैनो थांगासिनो दङ आबादारिफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनानै सासेयाव 2 लाख करि फैसाखौ मोननो हागोन दा देग्लाय बोसोराव गासै 1000 जन आबादारिफोरनोल' होनाय जागोन आरो सोरबादि आबादारिफ्रा मोननो हागोन जायफोर बिथांमोना हाइलि एडुकेटेड जायफोर बिथांमोना माने रोंखा राखा मोजां फरायनाय जायफोर बिथांमोना माने मोजां फरायनानै दायो आबाद फोथाराव खामानि मावगासिनो दङ आबादारिफोर बिथांमोना दा बिथांमोननो बे नैबे स्किमनि बिथांमोना गोदान स्किम आं स्किमनि नामखौबो बावलायलांबाय माने एनाउन्समेन्टल'सो बिथाङा बुंना होदोंमोन आं नोंथांमोननिसिम दहायनि भिडिअ खालामना खोन्थाहरनाय जाखादोंमोन दा बेखौ एसे उनावनो लन्च खालामसिगोन आरो दा बे स्किमनि जेहेथु नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हागोन नाथायबा बेहाय गोबां जोंहा क्राइटेरिया होनाय थागोन जेरै नोङो हाइलि एडुकेटेड आबादारि जाबा मालाय मा जानो नोङो जेनेबा मोजां इडुकेसन लानानै मोजां सोलोंथाइ लानानै नोङो आबादारि जाबाबो जेनेबा जानायजों लोगोसेनो बेहाय माखासे कन्डिसन थागोन आरो जेरै नोंथांमोना साख्रिफोरबो एसे मावहोलांदोंबा दा नोंथांमोना आबादारिफोर अब्लाबो नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हायाबो जानो हागौ जायफोर बिथांमोना साख्रि बाख्रि गैया
जायफोर बिथांमोना माने हाइलि एडुकेटेड बिनिफ्राय बिथांमोना दायोखि आबाद फोथाराव खामानि मावगासिनो दङबा एबा आबादनि खामानि मावगासिनो दङबा दा बिथांमोननो एप्लाइ खालामनो खाबु होनोबो हागौ बेबादि माखासे कन्डिसन थागोन आरो बेबादिथ' जानाय नङा जे गासिबो आबादारिफोर नोंथांमोनानो एप्लाइ खालामजोबनो मोनगोन बेखौ नोंथांमोना सानो ना दा बेहाय गोबां कनफिउजन जादोंमोन बैसोआ बेसेबां जानांगोन बायदि रोखोमनि नोंथांमोना सोंलायलांदों दा बेफोर जोंहा फैथ'वाखै दे जोंहा बे स्किमनि बागै फुरा डिटेल्सआ ओंखारना फैयाखै चिफ मिनिस्टार बिथांल'सो एनाउन्समेन्टखौ नोंथांमोननिसिम खालामना होनाय जादों दा बेनिखायनो नोंथांमोना एसे नेनो नांगोन जेनेबा क्राइटेरिया माबायदि जानाय जानांगोन बैसोआ माबायदि जानाय जानांगोन आरो माबायदि फरायनायफ्रा एप्लाइ खालामनो हागोन आरो बेसेबांसो बिगासो जेनेबा खेथि खामानि मावग्रा मानसिया जेनेबा बेहाय हेक्टयारनिबो खोथा थागोन दा बेफोर खोथायाथ' ओंखारजोबखागोन दा बेफोरखौ माने डिटेल्स दायो मोननाय जायाखै दा बेनिखायनो नोंथांमोना एसे नेलायबानो जाबाय आरो एप्लाइखौथ' नोंथांमोना खालामनो मोनखागोनखा दा बेनिखायनो देग्लाय बोसोराव हाजारसे आबादारिफ्रा मोनोबा गोबां आबादारिफ्रा मोननो हाखानाय नङा माने हाजारसेल'आथ' बुंनो थाङोबा जोबोद खम जोंनि नैबे आसामाव गोबां लाख लाख आबादारिफोर दङ दा बेनिखायनो बिथांमोना नोंथांमोननिसिम रादाय होदों आरो फैबाय थानाय 5 बोसोराव गासै 10 लाख आबादारिफोरनो सासेयाव 1 लाख करि फैसाखौ होगोन होननानै दा बेनिखायनो गोबां आबादारिफ्रानो मोननो हानाय नङा होननानै बेखौ बुंनो नांगोन मानो होनोबा जोंनि नैबे आसामाव 30 लाखनिबो जोंहा बांसिन आबादारिफोर दङ दा 30 लाखनिबो बांसिन आबादारिफोर दंबाबो बेहाय जेनेबा हाइलि एडुकेटेड बिथांमोनखौल'सो सायख'गोन नालाय दा बेवहाय बुंनो थाङोबा माने एसे खम जाहैगोन आरो हाइलि एडुकेटेड माने क्वालिफाइ जानाय हाइलि क्वालिफाइ जानाय जेनेबा गिदिर फरायनानै जायफोर आबाद फोथाराव खेथि मावगासिनो दं एबा आबादारिफोर दा बिथांमोननि अनजिमाखौ नायोबाथ' एसे खम जागोन होननानै बुंनो थांनांगोन दा अब्लाबो जोबोद खम जागोन आरो 5 बोसोराव जुदि 10,000 जन आबादारिफोरनोल' 1 लाख करि फैसाखौ होयोबा दा बेनि बागै आं नोंथांमोननिसिम एसे उनाव खोन्थाहरबावसिगोन जेनेबा एप्लाइफोरनि बागै मा डकुमेन्टस नांगौ बेफोरखौ आं नोंथांमोननिसिम जेब्ला स्किमनि डिटेल्सखौ जोंनि आसाम सरकारा जेब्ला माने होगोन अब्ला आं नोंथांमोननिसिम मोजाङै भिडिअ खालामनानै बिनि बागै खोन्थाहरफिननाय जागोन नोंथांमोना दायो जेबो सानथ'नांला बिनि बागै जोंहा स्किमा लन्च जाथ'वाखै माथ्र एनाउन्समेन्टल'सो खालामदों स्किमा बे बोसोरावनो नाथायबा लन्चआबो जागोन आरो दा बे जाहैबाय दा बिनिफ्राय सिएम ट्रेभेल स्किमनि बागै गोबाङानो सोंहरबाय थायो नोंथांमोना जेनेबा गोदान एप्लाइ माब्ला जागोन होननानै एप्लाइखौ नोंथांमोना माने खालामथारनोसै आरो नाथायबा नोंथांमोननिसिम आं बेखौ बुंहरनाय जाखादों दायो एप्लाइआथ' जोंहा एसे उनावनो जागोन एबा बे फाइनान्सियेल इयारावनो जागोन चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौथ' बुंखाबाय नाथायबा बेहाय नोंथांमोना बबे प्रजेक्टनि थाखाय नोंथांमोना एप्लाइखौ खालामगोन दा नोंथांमोना जेनेबा मानि नोंहा बिद्या दङ दा बिनि सायाव नोङो एप्लाइखौ खालामनो नांगोन सोरबा कारपेन्टार सोरबा माबा मोनसे बायदि रोखोमनि नोंथांमोना बेहाय सेलेक्ट खालामनो नांगोन सोरबा पार्लार बिउटि पार्लार बायदि रोखोमनि दा बेवहाय नोङो गावनि रोंगौथिया बहा दङ दा बेखौबो नोंथांमोना नायनानै बिजिरखानांगोन दायो मानो होनोबा नोंथांमोननिसिम फैसाखौथ' खेबसेनो सोना होआ नङा होमबा गिबियावनो 75,000 बिनि बेबायदि होगोन बिनि उनाव 25,000 बिनि उनाव 1 लाख नोंथांमोननिसिम फैसाखौ होनाय जायो दा बेनिखायनो बेहाय जोंहा माखासे गोबां खामानिफोर दङ दा बेहाय खामानिफोरनि बिथोरावनो नोंथांमोना मोनसे नङा मोनसे खामानिखौ माने नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगौ दा बेखौनो नोंथांमोना दायो बिजिरना नायखाबानो जाबाय जे बबे खामानिनि थाखाय आङो जेनेबा सेलेक्ट खालामोबा एबा आं बबेखौ खामानिखौ माने बबे प्रजेक्ट एबा बबे जेनेबा बिजनेसानो हमना लाबाय बेबादि बुंबाय दा नोङो बेखौ मोजाङै साननानै नोङो माबासो नोङो माने उनाव फैसाखौ जा मोननांगौ आदा नोंथांमोना खेबसेनोथ' मोननो हाया नालाय आदा जा मोननांगौ दा बेखौ नोंथांमोना मोननो हागोन दा बिनि थाखायबो नोंथांमोना माने मोजाङै बिजिरखानांगोन जे बबे खामानिखौ नोङो सेलेक्ट खालामगोन जाथामला सेलेक्ट खालामबाबो जानाय नङा मानो होनोबा गोबाङानो बे बबेबा मोनसे जेनेबा कारपेन्टारानो हमबाय प्लाम्बारानो हमबाय जायखिजाया मोनसे खामानिखौ नोङो सेलेक्ट खालामबाय दा बेवहाय गोबां केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनानै सेलेक्ट खालामोबा बे मोनसे बुस्थुखौनो प्लाम्बारानो जा बारबारानो जा बायदि रोखोमनि मोनसे खामानिखौ जेनेबा कारपेन्टारानो जा बेखौ सेलेक्ट खालामबाय गोबां बेहाय केन्डिडेटफोर जाबाय अब्ला बेहाय कम्पिटिसना बांसिन जालायगोन दा बेनिखायनो नोंथांमोना गिबियावनो बेखौ सानना नायग्रोखाबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम टेमप्लेटखौबो होगोन र' नोंथांमोननिसिम बिनि बागै एक्सट्रा भिडिअ आं लाबोना खोन्थाहरनाय जागोन जेनेबा जाहाथे नोंथांमोना बबे मोनसे खामानिनि थाखाय एबा बबे मोनसे सेक्टरनि खामानिनि थाखाय नोंथांमोना सेलेक्ट खालामोबा जेनेबा नोंथांमोना नैबे 2 लाख फैसाखौ मोननायनि बांसिन चान्सआ थाहैगोन दा बिनि बागै आं नोंथांमोननिसिम एसे उनाव भिडिअ लाबोना खोन्थाहरनाय जागोन जाहाथे नोंथांमोना गासिबो माने मोननो हायो जेरै नोंथांमोना फिसारिफोर जेनेबा फिस फार्मिं खालामोबा नोंथांमोननि थाखाय जोंहा प्रजेक्ट दङ दा बेखौ नोंथांमोना फिलआप खालामना होनो नांगौ दा बेजों लोगोसेनो जोंहा पेकेजिं सेक्टरनि दङ पल्ट्रि सेक्टर दङ डायरि सेक्टर दङ स्टेसनारि बिजनेस सेक्टर दङ एग्रिकालचार बायदि रोखोमनि जोंहा दङ दा बेखौ नोंथांमोना गिबियावनो नायग्रोनांगोन जे बबे मोनसेनि थाखाय नोङो एप्लाइखौ खालामनो दा गासैबो बबेबा मोननै मोनथामथ' नों होनानै एप्लाइ खालामनो हाया नालाय जायखिजाया नोङो मोनसे सेक्टरखौ सेलेक्ट खालामनांगोन आरो बबे सेक्टराव नोङो दायो खामानिखौ मावो दा बेखौ नोङो मोजाङै सेलेक्ट खालामना होनो नांगोन दा बेवहायसो नोङो
सान्सआबो नोंहा थाहैगोन आरो दा बेनिखायनो नोंथांमोना प्रजेक्ट रिपर्टखौ गिबियावनो मोजाङै नायग्रोनांगोन दा बेखौ नोंथांमोना दानो मोजाङै बिजिरना नायखाबानो जाबाय बिनि उनावसो नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय दा जोंहा एसे समा दंखायो एप्लाइ खालामनाया जाथ'खायाखै एसे उनाव जोंहा एप्लाइ खालामनाया जानो थांगासिनो दा बेखिनियावनो नोंथांमोना मोजाङै बेखौ नायग्रोखाबानो जाबाय जे नोङो बबे मोनसेनि थाखाय नोङो एप्लाइखौ खालामगोन दा बेखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय बोथोरा ओरैबायदि गरम दा बेनिखायनो बुंनायाबो आंना मायाबा बुंनांगौ मायाबा उल्थां फाल्थांसो जालायलांदों खोमा दा जेखियानो जाया मानो गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना निमाहा होननानै आसा खालामनाय थाबाय दा बिनिफ्राय जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ नोंथांमोना सेप्तेम्बरनि 1 तारिखआवनो मोनगोना चान्सआ दङ दै जायफोर जीवन प्रेरणा स्किमनि थाखाय नेनानै दङ नोंथांमोना सेप्तेम्बरनि 1 तारिख खालिनो नैबे जीवन प्रेरणा स्किमनि 2500 फैसाखौ नोंथांमोना मोनगोना आसाया दङ कनफार्माथ' जायाखै नाथायबा खोनानाय बायदिबा सेप्तेम्बरनि 1 तारिखआव नोंथांमोना मोननो हागोन बायदि दा बिनिफ्राय निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि जोंहा अनलाइन एप्लाइ खालामनाया आगष्टनि 14 तारिखनिफ्राय जोंहा जाबाय दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना अफलाइनथ' एप्लाइ खालामबाय नोंथांमोना फर्मखौ फिलआप खालामना होबाय दा बिनि उनाव नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनांगौना बेखौ नोंथांमोना गोख्रैनो खालामजोबबानो जाबाय जोंहा थांनाय आगष्टनि 14 तारिखनिफ्रायनो जाबाय अनलाइनखौ नोंथांमोना गोख्रैनो खालामना लादो निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि थाखाय दा फैसाखौ नोंथांमोना मास मोननैनि बिनिफ्राय ज' मोननो हाखागोन निजुत बाबु आसनि आरो निजुत मयनानिखौ नैबे जुलाइ आगष्ट नैबे आगष्ट सेप्तेम्बर बे मास मोननैनिखौ नोंथांमोना अक्ट'बर मासाव जयै मोनहैनो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोना एसे बुरजा मोननाय बेबायदि मोनसिगोन आरो दा बेखौबा नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेनि अनगायैबो नैबे जा उजाला स्किम दा बिनि जोंहा केवाइसि होनायाथ' नोंथांमोना बेखौ खालामना लाखाबायखौ आं सानदों केवाइसिखौ नोंथांमोना होजोब्बाय आं बेखौ सानदों नोंथांमोना कमार्शियेल रेटआव रावबो बायनायनाय नंला आं बेखौ सानदों दा बेनिखायनो केवाइसिखौ नोंथांमोना बयबो होजोबनानै लाबाय होननानै आं बेखौ आसा खालामनाय थाबाय आं दाख्लैनिफ्रायनो बिनि बागै भिडिअ खालामना खोन्थाहरनाय जादोंमोन नोंथांमोना इन्डियान जायफोर गेस लानाय नोंथांमोना केवाइसि होनांगौमोन बेखौ नोंथांमोना होजोबनानै लाबाय आं बेखौ आसा खालामनाय थाबाय दा बिनिफ्राय बिनि अनगायैबो जोंहा नैबे रेशन कार्ड दा बे रेशन कार्डनि दानख'नायनि बागै गोबां सोंहरबाय थायो दा बे दानख'नायनि खामानिया जोंहा जाथ'वाखै एसे नोंथांमोना नेनो नांगोन चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौथ' बार दायो बुंगासिनो दं नाथायबा बिथांमोना दायो माखासे डिसिसनखौ लानो थांगासिनो दं आरो लासै लासैनो माखासे रुल लाबोगोन बेखौ बिथाङा बुंदों दा बेनिखायनो नोंथांमोना एसे सम नेनो नांसिगोन आरो माबायदि बेखौ बिथांमोना खालामो मानो होनोबा रेशन कार्डखौ दानख'नाय लोगो लोगो अरुणोदय स्किमनि फैसाखौबो सानै मानसिफ्रा मोननो हानाय जाहैगोन नालाय दा बेनिखायनो बिथांमोना माखासे गोदान रुल एबा आयेन लाबोनायनि बाथ्राखौ बुंदों बिनि थाखाय नोंथांमोना एसे सम नेनानै थानो नांसिगोन नाथायबा देग्लाय बोसोरावनो बे खामानिया जोंहा जागोन दा बेथ' जाहैबाय बिनिफ्राय रेशन कार्डनि जायो दालि सिनि संख्रि जानाय थावखौथ' नङा दालि सिनि संख्रि बेखौ नोंथांमोना सेप्तेम्बर मासाव मोननो थांगासिनो दङ नोंथांमोना सेप्तेम्बरनि 1 तारिखआवनो मोनगोना चान्सआ दङ नोंथांमोना नैबे आगष्टआवथ' 10 तारिखआव मोनबाय नाथायबा एबाराव नैबे सेप्तेम्बरनि 1 तारिखआवसो नोंथांमोना मोननो हागोन बायदि दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखिनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामना सोंहरदो जोबोद बोथोरा गरमथार दा बेनिखायनो माबा मोनसे आपडेट हरनायाव जुदि बुंनायफ्रा गोरोन्थि जाबायबा नोंथांमोना बयबो आंखौ निमाहा होननानै आसा खालामनाय थाबाय दानिया बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामनो हादो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों